नांगौ बाथ्रा गैया बिथांमोना मावनांगौ जों लुबैदों इमिडियेट बे लामाया बिसमुरि टु भुटान अलादनि जे मेगन बे खिबुआवसो। खुलुमबाय रायजोफोर पिथांखि ब्लग चेनेलावहाय नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय रायजोफोर दिनैहाय आरोबाव आङो मोनथाम बिषयनि थाखाय भिडिअ लानानै फैबावनाय जाबाय। मोनसेया जाहैबाय बोहैथि दाननिनो 15 तारिखआव जे सरलपारायाव लामा बानायनाय आरो गुबुन मोनसेया 13 बोसोर बैसोनि लाइमोन सिख्लाफोरखौहाय जिनाहारि खालामनाय आरो मोनसेयानो जाहैबाय जोंनि क'क्राझार सिटियाव थानाय जे DTO बिथांनि जि मोजां डिसिसन बिनि सोमोन्दै आं फोरमायनानै होनो सानदों रायजोफोर। स' अब्ला फैदो रायजोफोर जोङो भिडिअखौ स्टार्ट खालामदोनि। रायजो राजा नोंथांमोन जोङो मिथिदों आरो जोङो ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय नुनो मोनदों थांनाय 15 अक्ट'खालि बोहैथि दाननिनो मे दाननि 15 अक्ट'खालि क'क्राझार गसाइगावनि सिङाव थानाय सरलपारा लामाखौहाय बानायनायखौ जों नुनो मोनदों। बेयावहाय सासे प्रहलाद मुंनि व्यक्तिया बे लामाखौहाय बानायनायावहाय लोब्बा लाखिनायखौ जों नुनो मोनदों रायजोफोर। नाथाय जाय बिथां प्रहलाद बे प्रहलादा सोर नोंथांमोना ससे खोनासंब्लानो जाबाय आं बेनिबो भिडिअखौहाय हगारना होनाय जासिगोन। बे सांग्रेमाजों रुजुबनाया दिनै प्रहलाद ब्रह्म बिथाङा आगोलनो एबसुनिफ्राय होखारजाखानाय आरो UPPL निफ्रायबो BJP BPF निफ्रायबो होखारजाखानाय बिथाङा दा दिनै बेखौनो हाग्रामाया माने बजबफिननानै बिथांखौ माने प्लेसमेट खालामनानै UPPL खौ बायदिसिना रावै बखिदों। बे मोनसे माने जों बिथांखौ बुंनांगोन माने बिथांनि प्रहलादनि जे मेगन बे खिबुआवसो। रायजोफोर जों बिथांनि खुगानिफ्राय खोनाबाय बे प्रहलादानो जाहैबाय आबसु आरो BPF जोंनो एंगारजानाय एरख'जानाय सासे व्यक्ति होननानैहाय दिनै बै व्यक्तिखौनो आरोबाव BPF जइन खालामनानै UPPL नि एगेन्स्ट खामानि मावनो थाखाय बिथोन होनायखौ जों नुबाय। प्रहलादा बुंनाय बायदिब्ला बियो पलिटिक्सनि थाखाय नङा होनदों। नाथाय पलिटिक्सनि थाखाय जुदि नङाब्ला बे सरलपारा लामाखौहाय BPF नि नांगलनि सावगारि JCBआव सिथाबनाय होनानैहाय मावनो मा गोनांथि दङमोन। बिथांमोना गावसिनि पलिटिकल केरियारखौ लाबोफिननो हास्थायनायनि थाखायसो रायजो राजानो मोजां दिन्थिनो थांखि लानायनि थाखायसो बे खामानिखौ मावदों। बेनो जाहैबाय UPPL जोंहाय नांनाय मोनसे दावहा रायजोफोर। UPPL खौहाय रिभेन्ज खालामनाय चेलेन्ज खालामनाय मोनसे दावहा। दिनै बिथांखौहाय बे UPPL नि सासे व्यक्तिया बुंदों प्रहलादनि साननाया खिबुआवसो होननानै बुंदों। नंगौ रायजोफोर बिथांमोननि साननाया जेब्लायबो गाज्रिखौ हास्थायो। साफ्रोमबो BPF सापर्टारफ्रानो गाज्रिखौसो हास्थायो। जोङो देरहासार बसुमतारीखौ नाय बिथाङा राजबंशीफोरखौ लानानै केम्पिं खालामदों। मोनसे राजबंशी पार्टिखौहाय लानानै सेल पार्टि होननानै बुंदों बेखौहाय लानानै दानि सोलिफुबाय थानाय सरकारफोरखौहाय गाज्रि एदै होदों। जेरावहाय राजबंशीफ्रा बर' हारिनिनो सुथुरखा। आरो फारसेथिं जों नायदो खाम्फा बरगयारी बिथाङा मुस्लिमफोरखौहाय लानानै केम्पिं बानायदों। UPPL गभर्नमेन्टखौहाय गाज्रि मुं सुनानै होदों। जेरावहाय मुस्लिमफ्रा बर' हारिनि जागायजेननायनिफ्राय लानानै सुथुरखा। आरो नोङो फारसेखौ नायबावदो हाग्रामा महिलारी बिथाङानो जाहैबाय नेपालिखौ लादों सावथालिफोरखौ लादों आरो मुस्लिमफोरखौ लाफानानै केम्पिं बानायदों। गुबुन हारिखौ लानानै दिनै BPFआ बजबदों रायजोफोर। जेरैबो राहा गैयैनि बर' हारिखौ मोनैनि थाखायनो गुबुन हारिखौ लानानै बजबदों। नाथाय मोनसे खोथाखौ गोसोआव ला बैसोर बायदि हारिया जोंनि बर' हारिनो माब्लाबाबो जिबनावबो भट होआ। गावनिनो मोखाङावनो न' सावजानाय गावनि मोखाङावनो बिदा फंबाय बुथारजानाय गावनि मोखाङावनो गावथारजानाय बिसोरबायदि मानसिया माब्लाबाबो बर'नो भट होआ रायजो। बर' हारिखौहाय रावबो सैया
आरो फारसेथिं बर' हारिया गावजों गाव खौसेथिबो जानो रोङा। बेनिखायनो बर' हारिया हास्थायनायखौ मोनाखै। आरोबाव मोनसेखौ आं नोंथांमोननोहाय फोरमायनानै होनो सानबाय। थांनाय समावहाय जि गसाइगावआवनो जानाय जि जाथाय, सासे 13 बोसोर बैसोनि लाइमोन सिख्लाखौहाय, बर' लाइमोन सिख्लाखौहाय 8 थाखोआव फरायनायखौहाय माखासे मुस्लिम सेंग्राफ्रा जिनाहारि खालामदों रायजोफोर। नाथाय बे जिनाहारि खालामजानाय बिसयखौ लानानै माखासे मानसिफ्रा एनडिएफबिफोरखौ रायखांदों आरो सरखारखौहाय सोंखारिदों। बेयावहाय एनडिएफबिखौ रायखांनाय आरो सरखारखौहाय सोंखारिनायनि जेबो गोनांथियानो गैया। हरखाब जानाय जाथायखौ रावबो बुंस'नो हाया रायजोफोर। दिनैहाय सरखारा बेखौ दायथ' लानायनि थाखायनो बै लम्पट जिनाहारि खालामग्रा सेंग्राफोरनि आयेननि बेबस्था लानायखौ जों नुनो मोनदों। सिगांनि समावहाय जुदि बेफोरबायदि जाथाया जायोमोनब्ला बारग' सरखारा माब्लाबा बेबायदि दायथ' लादोंमोन ना? जोंथ' नुबोआखै रायजोफोर। आं सानो बैसोर बायदि मानसिया 2020 मायथाइयावसो जोनोम जाया नामा? बिपिएफ गभर्नमेन्टनि मावनायखौ नुबोलायि। आरोबाव रायजोफोर, बर' हारिनि गेजेरावहाय जान-बाहन गारि मटर सालायनायनि सायावहाय गाव गावखौनो रैखा होनो थाखाय, गाव गावखौ सेफटि लाखिनो थाखाय जि डिटिअ अफिस धनन्जय बसुमतारी बिथाङा माखासे बिबान लादों। दिनै बिथाङा माखासे डिसिसन लानानै जोंनि बर' हारिनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौहाय जाहाथे मोजां गारि सालायनानैहाय गाव गावनि खर'फोरखौ सेफटि खालामो, एक्सिडेन्टनिफ्राय बासायो, बेखौहाय नोजोर लाखिनानैहाय माखासे रुल्सखौ मानिनो थाखाय खावलायदों। जोङो लाइसेन्स गैयालासेनो गारि सालायनो मोना। आरसि गैयालासेनो गारिखौहाय जोङो लानानै थांनो हाया। अब्ला जोङो मानो बै डिटिअ अफिसनि धनन्जय बसुमतारी बिनि सायावहाय गाज्रि कमेन्ट होखो? सासे मानसि, जानो हागौ बिथांनि नामा गल्डेनबो नङा जानो हागौ, बे मानसिया ओरैबायदि कमेन्ट होदों, र' नोंसोरखौ नायनि बिपिएफ गभर्नमेन्टआल' फैथों होननानै। अब्ला बिथाङा मा चेलेन्ज खालामखो? जोंनि बर' हारिया आलादा स्टेट मोनबाय नामा? बर' हारिया गाव हारिनि स्टेट दङ नामा? बेफोरबायदि बाथ्रा सावरायनोहाय नोंथाङा मा सानदों? नोंथाङा इन्डिया गभर्नमेन्टजों चेलेन्ज लादों। जोंनि बर' हारिया दासिमबो सेपारेट स्टेट मोनाखै। अब्ला नोंथाङा बै रुल्सखौ माबोरै सिफायनो हानो? रायजोफोर, मोजांनि बाथ्रा, धनन्जय बसुमतारीया जि खामानिखौ मावदों बियो जोबोद मोजां खामानि होननानै आं सानो। जोङो बिटिआर एलेकायावल' नङा, सारा मुलुगावनो हेलमेट गैयालासिनो गारिखौ सालायनो मोना। बेनो जाहैबाय गाव गावखौ सेफटि लाखिनाय रायजोफोर। नोंथाङा जुदि 1.5 लाख, 2 लाख, 3 लाखनि गारि बायदोंब्ला 1,500 रांनि हेलमेटखौ मानो बायनो हाया? 1,100-1,500 थाखानि हेलमेटखौ मानो बायनो हाया नोंथाङा? नोंथांनि थाखाय जोबोद गोरोन्थि। गोबां मानसियानो लाइसेन्स लायालासिनो, आरसि लायालासिनो गारिखौहाय सालायो, हेलमेट गानालासिनो गारिखौ सालायो। बैसोर बायदि मानसियानो अहंखार आखुनि आखु दिन्थिनानैहाय गारियाखौहाय लिमिट गैयै आनलिमिट साबांबायनानैहाय एक्सटेन्ड खालामो। गावबो एक्सटेन्ड जायो, गुबुनाखौबो एक्सटेन्ड खालामो। बेनिखायनो दिनैहाय गोदान सरखार फैनाय लोगो लोगो जोंनि इउपिपिएलनि गभर्नमेन्टआ, बर' हारिनि गभर्नमेन्टआ बे डिसिसनखौ लानायखौ जों नुनो मोनदों। अब्लालाय बिपिएफ सरखारा फैयोब्ला बैफोर गासैबो रुल्सआ बायलांजोबगोन नामा? दिनैहाय थांनाय बारग' सरखारनियावहाय बेफोरबायदि रुल्सखौहाय लाखिनो हायैनि थाखायनो, मानियैनि थाखायनो गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा थैनानै थांबाय। जुदि आंनि बे बुंनाय रावा गोरोन्थि जाबायब्ला नोंथांमोना आंखौ निमाहा होदो, आरो जुदि राव बुंनायावहाय मोजां होननानै सानदोंब्ला हाजासे शेयार खालामनानै हो। रायजोफोर, भिडिअखौ आं बेयावनो दोनथ'नाय जाबाय। जायफ्रा नायबाय बिथांमोननिसिम रोजा रोजा अननाय आरो खुलुमनायखौ बावहरनानै बे भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। बर' हारि जय जाथों। जय बर' हारि।